นี่เดียวजोंना राननो रोंला अखा हादेर होबाय थानानै लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं बे गोदान भिडिअ खनसेबाव बरायहरबावबाय अखा हानायानो नै दैयानो राननो रोंला आरोना माबा हाबा हादेरबाय थानानै रानहां जायो हादेरबाय थानानै आरो माबाफिनो लोमफिनो जागासिनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं फिसौलानि बार्थडेनि साहा लोंहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नै वाटार साप्लाइनि दै जगारनानै न'आ जोबथारनायावसो बिसिना लामाजों ओरै बारस'बाथाय फैगोन आरो लामाजों गिदिंबोबाय जोबबाबो जायो आंहा होनो नै बार्थडेनि साहा लोंग्रा माखाया जाखांबाबो बिसोर जाखांनायखौ जानोसै हो आयौ मानसि स्कुल थाङाखै सानजुनि बार्थडेनि ने गोथाव नै सानजुनि बार्थडेनि बिउना हमदो लादो जागा नो जादो नो आबानो नांला दे जादो दे जादो सानजुन मा लाबोदों नोंसोरो आयौ हा गैलाहाय दा होगोन दे ना खागोन नै बार्थडे जाग्राफ्रा नै बार्थडे बयानो नै खोना सानजु ओइ ini deh nanti posisi sebenarnya kayak बार्थडेनि साहा लोंखांनानै फैबाय नै दा न'आव थांसै आदा थाबोबाय आंहा फिसालाया बार्थडे जाग्राफ्रा नै जा गिदिरफ्रा हाब्रुआनो लाजाला अखाया ओइ मैया मा होननायमोन आंलाय नोंथाङा बहा थांदों दैया जि आराम बोहैलांगासिनो स्रायनो रानबाय आरोना दैया दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन